So hello everyone, welcome back to my channel. Dini mana local noni megong mana sungna mereng arna. Onak lai sai na mana rai mucilar. So start ham sina mana dini video ko. So chalo. Bathing sai zaha mabia ni menau. Lorha soras sunala kabai male pa naik brightin deh. Bathing sai boria hanal khabar na ni. Maya lai. Malay. Malay. Sinalay na tanalay na malay. Sinalay. Boria songsi janser na local noni. Berba mozang gwthao megongano kintu mane ji mane mozang bedor hari na hari thaina be time mane लानायसै आरो भिडिअ खोनो पापा ना बोथिया जि मोजां दङमोन लाबोनाय बेखौ जि मोजां फ्राय खालामनानै दुन्दिया होलायलायनानै बाथोन देनानै जि मोजां जाबाय बे मालफोरखौ साला मा गुमा माइ हानायाव गुमा मोननाय गोथाव मोनामनाय पापा नखय बेफोरखौ लानो रोङा आङो थे मा जागोन जाम्बासो सिंसारो So, bikin saya dena lasihin bedai fanlu fanla. Onak mau dena lasihin hana lasihin samram hari hana lasihin na samram huna bidi minggu. Heye, tahu heye na hua. Tahu bu heye. So, oh, dah zuar kam kana ini naula setahu mau biar kita share na. Mana mulai zaruna zaya. Dah no lorha kau zang deng. Kian tu mana dah tahu sahur kang nani samram hari hor kang nani mana nani logo share na rice seper. So, दाखलि माने मोनसे माबा खिथिनो बावगारदों आरो ना आङो मानो मोनलायो दखाननिफ्राय लाबोनाय मोनसे माल खिथिनो बावगारदों आरो ना आङो स' नै मा बुस्थु र' खिथिनो आं दायो माबानि खारै मानो मोनलायो थालिरनि ना थालिरनि खारै बरियानै माने माबाखौ माबाबा लस जायो नालाय लाबोबा मानो मोनलायो सरखानायखौ लाबोबा माने लस जायो आरोना सरखानायखौ लाबोबा बेखायनो माबाखौ लाबोबाय आरो मानो मोनलायो खनसे सरखानायाथ' खनसे माने बनायखानायावनो खनसेयावनो थांखायो नालाय खनसे माने थाङो जाबानो थाङो खिन्थु बे मालखौ लाबोबा माने मा जायो सरफिननो हायो आरोना बरियाहै जोबबानो सरबाय थादो बेजोंनो माने खननै बर'नो हायोना लागायनोसै लोगोफोर लागायनोसै नै दायोबा दां हरजेनबाय ये क्या हो गया ये शुरुआत हो गया ना हैं masih ini mah ora mini boleh Cina ini sisi rabon mani ba mini dong yau lah kayak harusnya dah ini ya ruwo fanlu deng rusun deng Bray haijeng, sir bi megong संनायाव haijeng होयो देलाय होनलाय जाहा होयोना नों होयो नोंसा दंहा iya hoyo ha बेरगुलायदों मा मबाइला फ्राय जाहैयाब्रा माहा मबाइलालाय फ्राय जाहैलाबायनो माबायसा सायनायाबो माबायसा सायदों बेबा हा ओरैसो बस'यो पापा नायलाय केमेराजों जि साफा मोजां नुथारलायदों गोथांखायानोब्रा माहायल'सो फुरला अरिजिनेलाव इसां खाथियाव लाबाय इसां मेने इले अरिजिनेलखौ नुबाय दायोबा होमबा हनै खामबाय नोंहा खामबाय माबा खादोंसो आङो गोजा होखादोंसो गोथां जाफिननो लायो मा गोथां जाफिननो माने गोरा जाफिनो सामब्रामा गोरा जाफिनो जिन्दा जाफिनो जिन्दा जाफिनो हाबाब सामब्राम फिसा हाखानाया जिन्दा जानानै मा गथा जाफिनो ये आया माबा खोबगोन बेखौलाय दानो माबा लांगोन सेम
गोथाव जायाबाथाय नोंखो नायखा आरोना बेयाव माबासो मोननांगौमोन अमा बेदर मोननांगौमोन आरो पापा नायदो आरो अमा बेदर मोननायबा माबायसा गोथाव जागौमोन ना नोंगो होमबा खुरैसेखौ दोननांगौमोन खुरैसे नङालाय ओरैनो दरनै दरथामल'सो माबा मिया मोनावनिमोनलै लोगोफोर मा जानो हायो इखो जानाय आङो दिनै मिया जा गोथाव मैगंमोन आरोना मा होनोमोनलायो थास' फिथंदों ओमफ्राय आरो अमा बेदरनि थावखौ थास' फिथङाव लगायना होबाय ए गोथाव मोनजाखानायमोन आरोना बरियासै माबायसा आखाइ सिखोला थिबजोबदों आरो बियो जे मोजां सोलाथिबदों इ आखाइखौ गावहा बेखौनो लानो रोङाखै जानायखौल'सो खिथाबाय थादों देखायनो हायाखै मानसिया आरे बाबायबा माथो खालामबावनो आरो मोनाव संनाय ना डिस्टार्ब डिस्टार्ब मोनोना संख्रि हरलायलायबाय आरोना नै केमेरायाव बिथिं ओनि केमेरायाव नायै आं पात्ताखौनो मोनलायलायासै आरो माला एसां फिसा जालांखो बापा माथो जिन्दा जाफिनाखै जे आं खामहोबायबा ए नंगौ हैद नङा दा बेजोंनो मालखौ नुहुरस्राय आथिं बिदिसो जानांगौ सिखौबोथ' लादों बिदि इसां गोदोर लायो नालाय आयौ लागा गोथाव जाबाबो जायाबाबो सिन्था गैखाया आंहा मैगं दंखायो आरो बरिया आंथ' जानाय जाबासो जागोन बेखौ नङाबा आंहा नै बरिया मैगं दंखायो आरो ना माबादों संनाय मा होनोमोनलायो माथो फुलकबि आलु ओमफ्राय आरो मुला दा गेरान्टि दा मोनाव बे गेसाव खिफिना होगोन आरोना मुला जाना गावसो खिफिगोन थिं जागौमानि माने आं बेखौ खिबु खालामनानै सोलांदों आरोना मा लायनो नामायदों नोङो माइरं लानो नामायदों माइरं बे मालखौ खनसे सोरबाफोर सिगाङाव भिडिअ नायनोबा नुगोन आरो गोजाम लोगोफोरा आंनिया इयो माला इयावसो खनसे होनायमोन बरिया बारिबोबाय आरो बारिबोनानै बिथिं सोर हरखोथाय बाबासो सोहरखो ना माखोथाय नोङो बे मालखौ इथिं सिंथिं मानबा होस्राबानो जायो बे मालाव सिलिङाव सेलेटेप इदियाव सेलेटेप सिथाब होलायनानै बरियाहै मोजां जागौमोन बर'नबा जागोन नालाय जाहैगोन दा मोजां नुगोन ना नुवा लोगोफोर होनो आरोना नै बरियाहै गोजौथिं इदि अरिजिनेल मानसिफोराथ' माबाखौसो होयोना मानो मोनलायो आर्टिफिसियेलखौसो होयो लकेल खोनांगौ आरो बेयाव बरिया मानबायगोन आरोना गोलाव जालांबा बरिया मोदोमथारदों माथो मैगङा नै आयौ सिगांथिं फ्लेसलाइट थानांगौमोनलै दानियानि मबाइलफोरा बेसे माबा थाला सिगांथिं मा जाजोबथाय र' माबाथिं खिथिनो बेलाय बेनो बे होमबाबो दै ओंखारबाय आरोना दै गारबाय माबाया लाया ना ओइ बजाराव जयै दै सारि माबा खालामबाय थायोना बे दैया ओंखारबाय आरो दायो माबा बनायनांगौनो आलु बाथोन बनायनांगौनो एकदमबारे दा माहाय आरो थान्दा जाबावदोंसै आरोना ओइ खिबुनथिं न'खौ माबागोन इसिं न' एक्सट्रा बनायगोन नङाबा बे मालखौनो माहाय गुवार खालामनानै गेजेराव बनायगोन आरो अदाबखौ होमबानिया बेयावनो जागोन बेयावनो संगोन बेयावनो माबागोन गेस बन्द साहा फुदुंनायनिल' साहाबाबो बेयावनो फुदुंगोन आलासिफोर फैबाल' मा फैबाल' बेयाव माबागोन आरो ओमफ्राय सानफोराव गरम जायोना सानफोराव बेयाव बनायगोन आरो मा हरखो नोङो हालदि बिथिंजाय बियो आलु बासिगासिनो आलु बाथोन बनायगोन ना मोननैया थोबाबो थोआबाबो दानिया माने गोथाव जाखायो आरोना मानो मोनलायो माबा जाखाबायना माबा हैखायो दुन्दिया ओंखारबाय दुन्दियायानो
Bilaci hot na bilaci hot na malan. Thai thora. Bilaci. Almenta. Alu enta होगोन दरसे लाबाव Angnya saugar. बाबानियाव बेलाथि होना हो Tak bilaci. होमबालाय इखौनो माबादो बरियाहै Rukangna saugar layo angnya. हा Rukangna saugar layo. रुखांना सावगारो Gesawa saupi. गोथाव जायो दा गोथाव मोनजायो लोगोफोर साबस्क्राइबारा माबा जासिगोन आरो ना मानो मोनलायो 500 जासिगोन आरो ना दायो something दङ नामा स' जायफोरा भिडिअखौ मोजां मोनदों साबस्क्राइब खालामना होदो आरो ना बेखौ लादों नै नापेनो खिथि जाजोबसै आङो हो Abang galang monjade. नोंनो होखाया Gak baina apa. ओइ नै नोङा Gak baina apa ya. Aduh. मोनजाया माथो मा मोनजायालै ना लोगोफोर ओइ बुङा Gerak. लुबैदों इयो जागारनो र' स' लोगोफोर नै आलु बुरनबाय थाबाय बिथिं ओमफ्राय आरो बिथिंजाय मोनबाय हाय माबाबाय आरो मानो मोनलायो गेसनिफ्राय बरनबाय Alu psia. हा Kan mami alu psia hot bono मैगं मैद्रुजों ओमफ्राय आरो आलु बाथोन हा Ngadang kedai dursia. मा दरसे Psia hot le. सावलांलायलालै Manghai sauframgan ro. Doi dia khare. Anh sọc tao mà làm mà mày cái gì à? सावखांबाय दायो बरियाहै लोगोफोर ओमफ्राय आरो बेथिंजाय नै मा खामलायखो अकस्मातै आसोरितै आयु ना गोरान देसिगोन फाइनावहाय बिथिं माबायसा माबादों बियो Mama dan sampai sana. ए खारलायलायबाय नामा स' बिथिंजाय दायो बनायबाय थासिगोन माबाय थासिगोन गासिबो बिथिं आलुखौ सालु होना बनायबाय थासिगोन दायो जानोसै बरियाहै स' थेंक इउ दिनै भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय स' लाइक आरो शेयार खालामनो दाबाव आरो ना ओमफ्राय साबस्क्राइब खालामनो दाबावसै आरो स' थेंक इउ टाटा बाय बाय